बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दख'रानि सिङाव थानाय मोन 12 दालाइ एबसुनि सिंनि गेजेर फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै दिनै 9थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म रोंगौसा सायख' आनजाद बेखौ गंफ्रोमबो फरायसालियाव दिनै खुंनाय जायो। बेवहाय गासै 36 गेजेर फरायसालिफ्राव बे आनजादखौ खुंगासिनो दङ। बेवहाय गासै फरायसाफ्रा 2000नि बांसिन मोनबाबो जोङो फर्म फिलाप खालामनायाव मोनदों। क्लास 6आव 712, क्लास 7आव 543 आरो क्लास 8आव 500, गासै 1755 फरायसाफ्रा बे 9थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म रोंगौसा सायख' आनजाद बे आनजादखौ लिरदों। आरो बिजनि दख'रा एबसुआ देग्लाय 9थि खेबनि थाखाय थांनाय 9 बोसोरनिफ्राय जागायनानै देग्लाय 9थि जि रोंगौसा सायख' आनजाद बेखौ जोङो खुंनाय जायो। आरो बेनि गेजेरजों बे गासै फरायसाफोरनि गेजेराव सेथि, नैथि आरो थामथि मासि मोननाय फरायसाफोरखौ जोङो सायख'नानै बिथांमोननो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म देरहासार बान्था बेखौ जोङो गथायनाय जायो। लोगोसे दालाइ आफादनि सिङाव थानाय फरायसाफोरनि गेजेरनिफ्राय बिथांमोनहाबो दालाइ एबसुफोराबो सेथि, नैथि, थामथि सायख'नानै बिथांमोनहाबो बरायगोन फरायसाफोरखौ। दा जोङो बे आनजादनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरनो गोग्गो सोलोंथाइ बा गुन गोनां सोलोंथाइ होनायाव मदद खालामनो थाखाय जोङो बे आनजादखौ खुंनाय जायो। आरो जोङो नुदों जायफोर फरायसाफ्रा रोंगौथि गोनां बेखौ जों बे आनजादनिफ्राय मोनथिनो मोनो। टेलेन्ट नागिरनाय रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ नागिरनायनि बे मोनसे आनजाद। बेखायनो बेवहाय फरायसालिफ्रा गावसोरनि फरायसाफोरखौ बे आनजादाव जिरायहोनायनि थाखाय जोङो साबायखर बावदों। गुबुन गुबुन गेजेर फरायसालि, गोजौसिन फरायसालि, गेजेरारि फरायसालि जायफ्रा ME school दंफायो, दा बिथांमोनहाबो बे आनजादखौ खुंहोनायनि थाखाय जोङो साबायखर बावदों। आरो इयुननि समाव बे आनजादखौ साफ्रोमबो फरायसाफोरखौ एबसेन्ट गैयालासे होहोथारनो थाखाय जोङो खावलायबाय। जोङो नुदों गोबां फरायसालिया माने खम एटेन्डेन्स जादों, गोबां फरायसाफ्रा गाव गोसो जानानै आनजादखौ होआखै बा फर्म फिलाप खालामाखै। नाथाय जोङो बिजनियाव इरागदाव ME स्कुलाव हाबबोदों। दा इरागदाव ME स्कुलाव गाहाय फोरोंगिरि रन्जित गयारि बिथाङा बिबान लानानै दायथ' लानानै गासै फरायसाफोरखौ 6, 7, 8नि गासै फरायसाफोरखौ आनजादाव जिरायहोदों। बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव रादाब आरो बिनि थाखाय बिथांनिसिम जोङो साबायखर बावदों। बेबायदिनो गुबुन गुबुन फरायसालिफ्राबो गोजौसिन फरायसालि, गोजौ फरायसालि जायफ्रा ME school दङ, 6, 7, 8 दङ, बिथांमोनहाबो फैबाय थानाय फैगोन बोसोरनिफ्राय जाहाथे साफ्रोमबो फरायसाफोरखौ बे रोंगौथि सायख' आनजाद बेवहाय जिरायहोयो। मानोना बिनि गेजेरजों गोबां एक्सपिरियेन्स मोनो। आथिखालनि कम्पिटिटिभ एग्जामफोराव बेबायदि OMR फिलाप खालामनानै आनजाद होनाया सोलियो। दा बेखौ जोङो क्लास 6निफ्रायनो जुदि फोरोंहरखानो हायोबा इयुनाव बिसोरनि बे आनजादखौ कम्पिटिटिभ आनजादाव गोरलै जाहैगोन। लोगोसे जायफोर आनजादनि कुइसन दानो जोङो GKखौ गारनानै गासैबो फरायसालिनि क्लासनि साबजेक्टखौनो जों होनाय जायो। इंलिस, साइन्स, मेथ्स, बर', समाज बिगियान बेखौनो जोङो होनाय जादों। लोगोसे जोङो जेनेरेल नलेजखौबो जों सोफानाय जादों। आरो दा बे जेनेरेल नलेजनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा जिहेथु GKनि नलेज लानाया खम जायो, जर'खायै गभमेन्ट स्कुलाव फरायनाय फरायसाफ्रा, दा बेखायनो जोङो बे टेलेन्ट सार्च आनजाद जायफ्रा होगोन बे GKखौबो मोननो हागोन। आरो बिनि गेजेरजों गावनि इयुनाव कम्पिटिटिभ आनजाद होनायाव बै GK कुइसनफ्रा आरो गासै आयदानि कुइसनफ्रा मदद खालामहैगोन। दा बेखायनो जोङो बान्था मोननाया गिदिर बाथ्रा नङा, बेखायनो आनजादाव जिरायहोनायासो गिदिरसिन बाथ्रा। बेखायनो इयुननि समाव गंफ्रोमबो फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि, गोरायुं बिथांमोनहा बिबान लानानै बे आनजादखौ होहोगोन जोङो खावलायदों। आरो जोङो साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम साबायखर बावदों जायफ्रा आनजादाव जिरायबाय। आरो इयुनावबो जोङो बेबायदि मदद खालामलांगोन। आरो जि गियान बुथुमनाय बियो गोबां बिथिंनिफ्राय जायो। आरो बिनि मोनसे जोङो टेलेन्ट सार्चआबो फरायसाफोरनि गियान बुथुमनायनि मोनसे आनजाद। बेखायनो जोङो बेखौ बेसेन होनानै इयुनाव जाहाथे गासैबो फरायसाफ्रा आनजादाव जिरायनो हायो, बेनि थाखाय जोङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायबाय। दिथागिरिफोरखौबो खावलायदों, जोङो बेबायदि आनजादखौ जोङो गोबां फैसा खरस खालामनानै होनांगौ जायो। दा बेहाय जोङो एसेल' फिस लानानै जोङो बे आनजादखौ खुंहोनाय जादों। बेखायनो इयुनाव गावनि गथ'फोरखौ रोंगौसा सायख' आनजाद, एमइ स्कुलानो जा, हाइ स्कुलानो जा, गासिबो टेलेन्ट सार्च आनजादाव बाहागो लाहोयो। बिनि थाखाय जोङो साफ्रोमबो दिथागिरिफोरखौबो खावलायहरनाय जाबाय।